खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 12 कार्तिक 1431 मायथाइ एबा 29 अक्ट'बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। हाबा जानाय सुबुंफोरा सासे लोगोरिजों धोरोमारि थावनियाव फुजा खालामनो थांनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा बेलासियाव न'आव गावनि जिउ लोगोरिजों गोबां सम हगारनो खाबु मोनगोन, जाय सोमोन्दोखौ गोथौ खालामगोन। सोमोन्दोआव थानाय सुबुंफोरनि मोजां मोनलायनाय जिउआवबो गोजोननाय फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों कमला गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 8। वृषभ राशि। सोमोन्दोआव थानाय थागिबिफोरनि लोगोरिया बिसोरनिफ्राय आलादा जानो थिरांथा लानो हागौ। बे बाथ्राखौ मिन्थिनानै वृषभ राशिनि थागिबिफोरनि गोसोआ दुखु मोनगोन। बेनि अनगायैबो हाबा जानाय जराफोरनि मोजां मोनलायनाय जिउआव सोलिबाय थानाय जेंनाफोरा खम जानाय नङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 2। मिथुन राशि। जुदि सोमोन्दोआव थानाय सुबुंफोरा गावनि जिउ लोगोरिखौ थगायगासिनो दं, अब्ला बिसोरो दिनै बेनि सोमोन्दै मिन्थिनो हागोन। हाबा जानाय जरानि मोजां मोनलायनाय जिउआव थासारिफोरा मोजां जानाय नङा। दान्थे-बिदान्थेनि थासारि दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 7। कर्क राशि। जाय जराफोरा गोबां बोसोर जुलि जाखांबाय, बिसोरनि साना मोजां मोनलायनायनि बेलायाव दिनै मोजां जानाय नङा। बायदि रोखोमनि जेंनाफोर फैनो हागौ। बेराफारसेथिं जायफोरा मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव दं, बिसोरनि साना सिगांनि रुजुनायाव मोजां मोनलायनायनि बेलायाव मोजां जानाय नङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 5। सिंह राशि। सोमोन्दोआव थानाय सुबुंफोरा गावनि जिउ लोगोरिजों सम हगारनो सम मोननाय नङा, जाय गोसोखौ दोरद होगोन। बेनि अनगायैबो हाबा जानाय जराफोरनि गेजेराव जानथायनि जाथावना दं। बेबादि थासारियाव नों गावखौ गोसोआरि महरै गोख्रों लाखिनांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 1। कन्या राशि। जायफोरा बावैसो सोमोन्दोआव फैदों, बिसोरनि पार्टनारआ बिसोरनिफ्राय आलादा जानो थिरांथा लानो हागौ। हाबा जानाय जराफोरनि गेजेरावबो जेंनाया थागोन, जाय सावस्रियाव गाज्रि गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 9। तुला राशि। हाबा जानाय जराफोरनि थाखाय इन्द्र य'गनि दानाया मुलाम्फा गोनां जागोन। मोजां मोनलायनाय जिउआव सोलिबाय थानाय जेंनाफोरनिफ्राय नोंथाङा उदां जागोन। जायफोरा सोमोन्दोआव दं, बिसोरो गावनि जिउ लोगोरिजों गोबां सम बारहोनो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 4। वृश्चिक राशि। सोमोन्दोआव थानाय सुबुंफोरा गावसोरनि जिउ लोगोरिनिफ्राय गोबां अनथोब मोननो हागौ। नोंखौ जुनिया मोनहोनो थाखाय बिसोरो नोंथांखौ नोंथांनि मोजां मोनसिननाय जायगायाव लांनानै नोंथांखौ सोमोनांहोनो हागौ। हाबा जानाय जराफोराबो हारसिङै सम हगारनो खाबु मोनगोन, जाय सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 2। धनु राशि। जायफोरा गोबाव समनिफ्रायनो हारसिं दं, बिसोरनि जायखिजाया लोगोआ बिसोरखौ प्रप'ज खालामनो हागोन। जुलि जानाय आरो मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव थानाय सुबुंफोरनि साना सिगांनि रुजुनायाव मोजां मोनलायनायनि थाखाय साबजाथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 9। मकर राशि। जुदि नोंथाङा सोरखौबा मोजां मोनो आरो बिसोरखौ प्रप'ज खालामनो लुबैयो, अब्ला दिनै बेनि थाखाय मोजां। नोंथाङा नोंथांनि गोसोखौ बिसोरनो बुंनो हायो। साननि जोबनायनि सिगां मोनसे मोजां फिननायबो मोननो हायो।
सोमोन्दोआव थानाय जुलि जानाय आरो मोजां मोनलायग्रा जराफोरनि साना सिगांनि रुजुनायाव मोजां मोनलायनायनि बेलायाव जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों कमला गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 2। कुम्भ राशि। सोमोन्दोआव थानाय सुबुंफोरा पार्टनारखौ जुनिया मोनदांनो थाखाय मोनसे सोमोनांथाव अनथोब होनो हागौ। हाबा जानाय जराफोरनि गेजेराव रमान्सआ बांगोन। बेनि अनगायैबो सोमोन्दोआव गोथौथि थागोन। हारसिं थागिबिफोरनि जिउआवबो मोजां मोनलायनायनि गोबां खाबु दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 9। मीन राशि। हाबा जानाय सुबुंफोरनि पार्टनारजों सोलिबाय थानाय नांलायनाया जोबगोन। सोमोन्दोआव थानाय सुबुंफोरनो अक्ट'नि समाव बिसोरनि पार्टनारआ मोनसे सोमोनांथाव अनथोब होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों कमला गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 4।